हेलो फ्रेंड्स तो नोंथाङा मबाइलजों अनलाइन फैसा खामायनोबा माने फैसा खामायनो सानदोंबा बे भिडियोआ नोंथांनि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन आरो लोगोसे पाबजि फ्री फायार गेम गेलेग्राफ्राबो फैसा खामायनो हागोन माने बे एप्सआवहाय पाबजि फ्री फायार गेम गेलेनानैबो फैसा खामायनो हायो। तो फ्रेंड्स नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां मानोना आं बे दिनैनि भिडियोआव मबाइलजों माबोरै अनलाइन फैसा खामायनो हायो माने मोननै एप्स खोन्थागोन आरोना आं नोंथांमोननो माने मबाइलजों अनलाइन माबोरै फैसा खामायनो रियेल फैसा माने लोगोफोर रियेल फैसा खामायनो हायो लोगोफोर। तो फ्रेंड्स नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां आंनि मुङा थिजेन्द्र बसुमतारी गासिबखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। तो फ्रेंड्स नोंथाङा दिनैसो आंनि इउट्युब चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आं जेब्लाबो भिडियो गोदान आपल'ड खालामोबा नोंथांनिसिम नटिफिकेसन मोनहैयो। तो फ्रेंड्स भिडियोखौ नायलांबाय थादो। तो फ्रेंड्स मबाइलजों अनलाइन फैसा खामायनो हाग्रा मोननै एप्स खोन्थागोन आं नोंथांमोननो लोगोफोर। फार्स्टआवहाय दङ MPL Pro। बे MPL Pro एप्सआवहाय गोबां गेम्सफोर दं लोगोफोर। पाबजि फ्री फायार बेफोर गेमाबो दं माने पाबजि फ्री फायार गेम गेलेग्राफ्राबो बे एप्सआव गेम गेलेनानै देरहायोबा फैसा खामायनो हायो। तो फ्रेंड्स दा मबाइलनि स्क्रिनाव नायदो। तो फ्रेंड्स दा नोंथांमोना मबाइलनि स्क्रिनाव नायदो माने आं बे MPL Pro एप्सखौ अपेन खालामसै आरोना लोगोफोर। माने आं नोंथांमोननो खोन्थालांगोन फारसेनिफ्राय माने बे MPL Pro एप्सआवहाय माबोरै अपेन खालामनांगौ माबोरै गेम गेलेनानै फैसा मोनो नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांजोबगोन आं लोगोफोर। तो फ्रेंड्स दा डाटाखौ अन खालामना लाग्रोनोसै माने बे एप्सआ अनलाइनसो नालाय अनलाइन गेम गेलेबासो फैसा खामायनो हायो नालाय लोगोफोर। तो फ्रेंड्स दा नोंथांमोना नुबाय MPL Pro एप्सआ नैबेनो MPL Pro एप्स माने बे एप्सआवहायनो गेम गेलेनानै फैसा खामायनो हायो लोगोफोर। तो फ्रेंड्स दा आं अपेन खालामसै। नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनोबा आं बे भिडियोनि डिसक्रिप्शनाव लिंकखौ होगोन नोंथांमोना बे लिंकआवहाय थुनानै बे एप्सखौ डाउनलड खालामना लानो हागोन लोगोफोर। लडिं जागासिनो लोगोफोर। दा नोंथांमोना नुदों बेवहाय गोबां गेम्सफोर दं लोगोफोर। बे गेमफोरखौ गेलेनानैनो फैसा खामायनो हायो लोगोफोर बे एप्सआवहाय। गोबां गेम्स दं नै फ्री फायार बायदि बायदि गोबां गेम्स दं नै लोगोफोर। पाबजि रामि क्रिकेट गोबां गेम्स दं लोगोफोर। तो फ्रेंड्स नोंथांमोना दा गोजौआव नुदों नै बेवहाय नैबे फैसा 10 थाखा 76 फैसा। बे फैसाया माने आं बे एप्सआवहाय गेम गेलेना मोननाय आरोना लोगोफोर। बे दा आंना फैसाया बेसेबां दं आरो लोगोफोर बे एप्सआवहाय। तो फ्रेंड्स दा नुबाय नोंथांमोना बेवहाय नै फार्स्टआवहाय दं लुडु। बे लुडुआवहाय नै विन 30,000। बे लुडुआवहाय बे देरहायोबा गेमखौ गेलेनानै देरहायोबा 30,000 मोनो ओमफ्राय एन्ट्रि फ्रि माने बे गेमावहाय जइन जानायाव फैसा होनाङा आरोना फ्रि। ओमफ्राय नै बेवहाय नुदों नै MPL कुइज माने बे MPL एप्सनिनो कुइज आरोना माखासे कुइसन बेवहाय देरहायोबा 50 मोनगोन 50 थाखा ओमफ्राय एन्ट्रि 10 थाखा माने बे गेम्स गेलेनो थाखाय जइन जानायाव 10 थाखा होनांगोन आरोना नोंथांमोना नैनिफ्रायनो होनो हागोन नोङो नोंनि देरहाना मोननायफोर दंबा बेनिफ्राय जइन जानो हागोन। आरो नोंथांमोना दा नुबावदों नै बिथिं गोबां गेम्सफोर दं लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय गेलेनानै गोबां फैसा खामायनो हायो लोगोफोर देरहायोबा। तो फ्रेंड्स दा गाहायाव नायदो गाहायाव नैबे नै रानार नाम्बार 1 बे एप्सआवहायबो देरहायोबा फैसा खामायनो हायो लोगोफोर। ग राइड गोबां गेम्स दं लोगोफोर। आरो गाहायाव नायदो आरो नै बेवहाय नै रामि तास गेलेग्राफोरनि थाखाय आरो क्रिकेट कलब्रे बे एप्सफ्राव माने गेलेयोबा फैसा खामायनो हायो लोगोफोर। तो फ्रेंड्स गाहायाव नायबाय थादो गाहायाव बे एप्सफ्रा सेस माने बे गेम्सफोरखौ गेलेयोबा फैसा खामायनो हायो आरोना लोगोफोर। आरो नै बेवहाय नुदों नै WhatsApp Instagram बेफोराव माने शेयार खालामोबा आर्न 75 ब'नास मोनो आरोना काश पार फ्रेन्ड माने सासे फ्रेन्डआवनो सासे मानसि माबा अपेन खालामोबा माने 75 ब'नास मोनगोन आरोना लोगोफोर। तो फ्रेंड्स दा नै बेवहाय नुबावदों स्पिड चेस फ्रुइट शप फ्रुइट स्लाइस फ्री फायार नै नोंथांमोना माने फ्री फायार गेलेग्राफ्राथ' बे फ्री फायार एप्सआवहाय गेम गेलेयोबा फैसा मोनाबो जानो हागौ। दा नोंथांमोना बे एप्सआवहाय बे फ्री फायारखौ गेमखौ गेलेयोबा देरहायोबा फैसा मोनगोन आरोना लोगोफोर फैसा खामायनो हागोन। आरो फुटबल स्टार बायदि बायदि गेम दं लोगोफोर। बे गेमफोरखौ गेलेयोबा गासैयावबो फैसा मोनो आरोना लोगोफोर। तो फ्रेंड्स नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामोबा आं भिडियोनि डिसक्रिप्शनाव लिंकखौ होगोन
नोंथांमोना बे लिंकआवहाय थुनानै बे एप्सखौ डाउनलड खालामना लानो हागोन। थ' फ्रेन्ड्स बेनोमोन। थ' फ्रेन्ड्स सेकेन्डआवहाय दङ रामि प्लास। बे रामि प्लासावबो गेम गेलेनानै फैसा खामायनो हायो लोगोफोर। बेवहाय माने टाच गेलेग्राफोरा जोबोद फैसा खामायनो हागोन आरोना लोगोफोर। बेवहाय टाच गेलेग्राफोरनि थाखाय बे एप्सआ बानायनाय जादों। थ' फ्रेन्ड्स मबाइलनि स्क्रिनाव नायदो। थ' फ्रेन्ड्स दा नोंथांमोना मबाइलनि स्क्रिनाव नायबावदो। माने आं बे रामि प्लास एप्सखौ अपेन खालामनानै देखायगोन आरोना नोंथांमोननो माबोरै गेम गेलेनांगौ आरो माबोरै फैसाखौ उइथड्र खालामनांगौ। माने बे एप्सआवहाय रियेल मानि माने रियेल फैसा खामायनो हायो आरोना लोगोफोर। थ' फ्रेन्ड्स दा डाटाखौ अन खालामना लाग्रोनोसै। थ' फ्रेन्ड्स दा नोंथांमोना नुबाय नैबे रामि प्लास। दा रामि प्लास एप्सआ बेनो लोगोफोर। नोंथांमोना बे एप्सखौ प्ले स्ट'रावनो डाउनलड खालामना लानो हागोन लोगोफोर। प्ले स्ट'रावहायनो रामि प्लास लिरनानै सार्च खालामोबा नोंथांमोना बे एप्सखौ नुनो मोनगोन। बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरोना लोगोफोर। दा अपेन खालामसै। थ' फ्रेन्ड्स दा फैबाय गेमा अपेन जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना नुदों लोगोफोर आंना बेवहाय नै 6 थाखा 52 फैसा दं आरोना लोगोफोर बे एप्सआवहाय। ओमफ्राय नैबे 3.62 मिलियन माने बे कइन्स आरोना। नोंथांमोना कइन्सजोंसो बे गेमखौ गेलेनो हायो। फार्स्टआवहाय कइन्सखौ फ्रि मोनखायो। नोंथांमोना बेजोंनो गेलेनो हागोन। फार्स्टआवहाय कइन्सआ एसेल'बा लोगोफोर। नोंथांमोना माने फैसानि गेलेनो मोननाय नङा आरोना। कइन्सखौ एसे खामायग्रोना लानांगोन माने गेलेनानै देरहानानै। कइन्सखौ एसे बुरजा खालामना लाग्रोबासो फैसानि गेलेनो मोनगोन लोगोफोर। थ' फ्रेन्ड्स दा नोंथांमोना नुबाय नैबेयावहाय नै रामि ओमफ्राय नैबे कलब्रे। बे कलब्रेया माने जालायलायनाय आरोना। ओमफ्राय नैबे रामिया माने मिलायलायनाय। थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे गोजौआव नुदों 6 थाखा 52 फैसा दं आरोना लोगोफोर आंना बे एप्सआवहाय। नोंथांमोना बे फैसाखौ उइथड्र खालामनोबा नैबे गोथां नैबे प्लासाव बेयाव थुना होनांगोन। बेयाव थुदो। थ' फ्रेन्ड्स दा नुबाय नोंथांमोना बे एप्सआवहाय 60 माने 60 थाखा जाबा द्र खालामनो हायो आरोना लोगोफोर। पेटिएम केस माने 60 नोंथांमोना बे एप्सनिफ्राय माने उइथड्र खालामना लानो हागोन आरो। माने गुबुन एप्सफ्राथ' माने बिदि खालामनायनि लिमिटसिम मोनफैबाबो माने सेयार खालामग्रोलायनांगौ आरोना। माने सेयार खालामनानै बे मानसिया माने बे एप्सखौ डाउनलड खालामना अपेन खालामनो हानाय बेफोरबायदि जायो आरोना। गुबुन एप्सफ्रा माने बेवहाय बेफोरबायदि नङा। माने नोंथांना बे 60 थाखा नालाय गेलेनानै 60 थाखा जाबाथाय नोंथाङा डाइरेक्ट माने उइथड्र खालामना लानो हागोन आरोना। माने WhatsAppफ्राव सेयार खालामलायनांगौ गोनांथि जानाय नङा लोगोफोर। आरो गाहायाव नुदों बेवहाय नै 60 crore जाबाथाय माने 60 थाखा मोनगोन आरोना लोगोफोर। माने कइन्सजोंबो फैसा लोगोफोर बे एप्सआवहाय। नै बेवहाय नै 30 crore मोनो। ओमफ्राय 6 crore आव 60 फैसा। थ' फ्रेन्ड्स माने बेफोरबायदि आरोना लोगोफोर। थ' फ्रेन्ड्स बेनोमोन। थ' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन जे मबाइलजों अनलाइन माबोरै फैसा खामायनो हायो। थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालाम। बे आंनि चेनेलाव बेफोरबायदिनो भिडिअ आपल'ड खालामबाय थायो। बाय।